खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। क'क्राझार जिल्ला abmsuआ क'क्राझाराव थानाय प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेल लानाय जादों। थांखिया बिटिआरनि इएम अरुप कुमार देनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय फोरमायनाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला जों बयबो खौरां बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादोंमोन दि थारैनो बिटिआरनि इएम अरुप कुमार दे बिथाङा थांनाय 15 आगस्ट 78थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै फकिराग्रामनि मागुरमारियाव मोनसे माराथन खारनाय हाबाफारि लानाय जादोंमोन, जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बे माराथन खारनायाव माखासे पेन्डेल लुनायफोरखौ मुस्लिम हारिनि माखासे दुथांफोरा फैनानै बुफाय बुसि खालामफैदों होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जायखौ नोजोर बोनानैनो मैया बिटिआरनि क'क्राझार जिल्ला abmsuआ मोनसे गोख्रों फिनजाथाय फोरमायनो थाखाय खौरांगिरि मेलखौ लानाय जायो। लोगोसे बिथांमोना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला अरुप कुमार दे बिथाङा थारैनो हिन्दु मुस्लिमफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामनो थाखायनो बेबायदि बाथ्राफोरखौ सम सम बुंगासिनो दं होनना बिथांमोना गोख्रों रावजों बुंथिदों। बेनिखायनो अरुप कुमार दे बिथाङा जेबो बाथ्राखौ मिथिया हसियानो थारैनो मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ दाय फोनांनो थाखायल' बेबायदि रावखौ बुंबोबाय थानायखौ नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो दायो abmsu बिथांमोना बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदों दि बिटिआरनि इएम अरुप कुमार दे बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनायनिफ्राय थारैनो जानगाराव थानांगौ, नङाब्ला बिथांनि हेंथायै फैबाय थानाय समाव राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जागोन होननानैबो बिथांमोना बुंथिदों। लोगोसेनो बुंथिबावनाय बायदिब्ला प्रमद बर' बिथाङा दायो बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंदों, नाथाय बेबायदि समावनो अरुप कुमार दे बिथाङा बेबायदि हिन्दु मुस्लिमफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामबाय थादों। बेनिखायनो प्रमद बर'आबो बिथांनि सायाव गोनांथि होआब्ला थारैनो बेनि दायनिगिरिया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनावबो जागोन होननानै बिथांमोना बुंथिदों। अल बिटिआर क'र्डिनेशन कमिटि फर नन-प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिमानि आफादफोरा थारैनो 16 आगस्टनिफ्राय लानानै 20 आगस्टसिम पेन डाउन सानबानि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथा जानाया आथिखालाव 4 बोसोर आबुं जाबाय। बे आबुं जानायखौ नोजोर बोनानैनो बिटिआर गोरोबथायाव दफा बायदियै फैफानाय 6.3 दफा बायदियै नन-प्रभिन्सियेलाइज्ड गासैबो फरायसालिमाफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौमोन, नाथाय 4 बोसोर आबुं जानायनि उनावबो बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बे दफाखौ दासिमबो मावफुंनाय जायाखै। बेनिखायनो दायो बिटिआर ओनसोलाव थानाय गुदि फरायसालि, गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालि, बेनि अनगायैबो सिनियर सेकेन्डारि फरायसालिफोरनि माखासे बेथन गैयै अदेबानि नन-प्रभिन्सियेलाइज्ड फरायसालिनि फरायसा फोरोंगिरि बिथांमोनहा गावसिनि फरायसालिफोरखौ रेगुलार खालामनांगौखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बिथांमोनहा बे हाबाफारिखौ अराय समनि थाखाय 16 आगस्टनिफ्राय 20 आगस्टसिम सानबानि आबुं पेन डाउन खालामनाय जागोन होननानैबो बिथांमोनहा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फिन आरोबाव लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै माखासे नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ रानबोनायखौ नुनो मोनदों। नंगौ, जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनबाय थानाय जादोंमोन दि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा लाइमोनफोरखौ थांखिनानै लाइमोनफोरनि खेला दुलाफोरखौ ओनसोलाव जौगासार होनांगौखौ नोजोर बोनानै नांगौ जानाय मुवा बेसादफोरखौ बेबायदिनो रानबोबाय थानाय बायदिनो दिनैबो आरोबाव गावनि न'आवनो बिथाङा लाइमोनफोरखौ नोजोर बोनानै गासै फुटबल जोगिरि गावनि ओनसोलाव थानाय लाइमोन क्लाबफोरखौ लिंहरनानै फुटबल राननानै हरनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा ओनसोलाव अदेबानि बिटिआर ओनसोलाव लाइमोनफोरखौ खेला दुलायाव थुलुंगाखां होनो थाखायनो बेबायदि हाबाफारिफोरखौ सम सम गावनि आखाइनिफ्रायनो मावबोबाय थानाय बायदिनो बे हाबाफारिखौ मैयाबो मावबावदों होनना खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो
लानानैनो रायजो राजा लाइमोन बिथांमोनहाबो दायो राकेश ब्रह्म बिथांनिसिम गोजोननाय जासिहरदों होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबावनाय जादों। दानि इउपिपिएल बिजेपि सरकारखौ दैदेनबाय थानाय बिटिसि सरकारनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दायो बिटिसिआव मोनबो थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेड आरो फरायसुला फरायसुलि बिथांमोननो जेबो साख्रि होनो हायाखै। बेनि अनगायैबो दायो बिटिसिनि गासैबो थासारिखौनो फोजोबनानै होजोबबाय। गोबां मन्त्रि एमएलएफ्रासो जेरै गोसो एरै फैनानै बायदिसिना खामानि मावफैदों। हाग्रामा महिलारि थानाय समाव थारैनो जोङो गावनि आखाइजोंनो गोबांथार थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडनि साख्रिफोरखौ होनो मोनदोंमोन। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो सासे गोख्रों दैदेनगिरि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायो बिपिएफ राजखान्थि दोलोआ बिटिसिआव फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन समाव गुबुन राजखान्थि गावसोरनि लोगोफोरखौ लानानै सावरायनाय जथुमफोरखौ खुंबोबाय थादों। थिग बेबायदिनो मैयाबो बिपिएफ राजखान्थि दोलोनिनो मोनसे दोलोआरि सावरायनाय जथुमाव बाहागो लानानै सासे दैदेनगिरिया बे गोख्रों बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा थारैनो प्रमद बर'आ दानि बिटिसिनि गासैबो मोनथायफोरखौ फोजोबस्रांजोबबाय आरो बेनिखायनो प्रमद बर'नि सायाव जों जोबोद दुखु मोनो आरो मालाबा रागाबो जोंनो ओंखारो होनना बिथांमोनहा बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथांमोनहा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो बिजेपि आरो इउपिपिएलआ बिटिसिआव आलादायै जुदि राजखान्थि गेलेयोब्ला बिपिएफ राजखान्थि दोलोआ थारैनो गोबांथार मुलाम्फा जागोन होननानैबो बिथांमोनहा गोख्रों दाबि दैखांनायखौबो खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबावदों। क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि 66थि गायसनथाइ सान हाबाफारियाव ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ दायो आसाम गभर्नमेन्टआ क'क्राझार इउनिभार्सिटिसिम सोलायहोबाय होनना जों बयबो नुनो मोनबाय आरो बेखौ गभर्नर नटिफिकेसन ओंखारबाय होननानैबो जों बयबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजोंबो मिथिनो मोननाय जाबाय। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो देग्लाय 2024 मायथाइनि 66थि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि गायसनथाइ सान हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै ओनसोलनि एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा क'क्राझार मुलुगसोलोंसालि अदेबानि क'क्राझार इउनिभार्सिटिनि गाहाय हाबग्रा लांगोनाखौबो दिनैहायनो बेखेवनानै होनाय जायो होननानैबो मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै लरेन्स इस्लारि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ थारैनो फैबाय थानाय समाव अदेबानि इयुननि समावब्लाबो क'क्राझार मुलुगसोलोंसालिसिम सोलायहोनो थांखि लाखानाय जादोंमोन। दा बेबायदियैनो क'क्राझार मुलुगसोलोंसालि महरै मोननायखौ लाखिनानैनो बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे बे हाबाफारिजों नांथाबनानै थानाय बयखौबो गाहाम हामलायनाय बावहरनाय जायो। लोगोसेनो क'क्राझार सोरखारि फरायसालिमाया मुलुगसोलोंसालिसिम सोलायलांनायाव ओनसोलनि आरो आसामनिफ्राय गुबुन फैनाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनहाबो बेयावनो गोजौ थाखोनि सोलोंथाइखौ मोननो हानाय जासिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होदों। गसाइगाव प्रेस क्लाबाव आक्रासुनि गाहाय नेहाथारि सनाधर रायनि खौरांगिरि मेल। मिथिनो मोननाय बायदिब्ला थारैनो कच राजबंसि फरायसा आफादा दायो बिटिसिजों लोगोसे गासै आसामावनो माखासे गावसोरनि हाबाफारिफोरखौ लानानै खौरां मेलनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसे बिथांमोनहा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बे खौरां मेलखौ लानायनि थांखियानो दायो बिजेपि सरकारा कच राजबंसिफोरनि गोबांथार जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनो होननानै खोथा होबोदोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो कच राजबंसिफोरनि मोनसेबो जेंनाफोरखौ बिथांमोनहा सुस्रांनायनि लामा लायाखै। बेनिखायनो बेखौ नोजोर बोनानैनो कच राजबंसिफोरा फैगौ 22 जानुवारिनिफ्राय लानानै गुबुन बेबायदिनो अरायसम सोमावसारनाया जालांबाय थागोन होनना बुंथिदों। लोगोसेनो कच राजबंसिफोरनि जेरै गावसोरखौ जनजाति खालामनाय अदेबानि खमताफुर आलादा रायजो सोरजिनाय बेफोर गासैबो खामानिखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सरकाराव फैनायनि सिगां खोथा होदोंमोनब्लाबो नाथाय मोनसेबो खामानि मावाखै। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बेफोर गासैबो दाबिफोरखौ लानानैनो फैगौ 22
आगस्तनिफ्राय लानानै बेबायदिनो सोमावसारनाया अरायबो जालांबाय थासिगोन होननानैबो बिथांमोना गोख्रों रावजों खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसे बे खौरांगिरि मेलनि गेजेरजोंनो बिथांमोना गासै कच राजबंसि जाथिनि रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बारसोमनांगौ होननानैबो बिथांमोना बुंथिनानै होबावदों।